जों दिनै गगामुग बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 18थि बोसोरसालिया जखनथाइ आरो बेजोंनो लोगोसे बोखावै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आरो गगामुग बियाब दुलाराय बाथौ गौथुम मोननै आफादजों जथायै गोथार बाथौ सान गाबोननि फैबाय थानाय मागो दाननि नैथि मंगलबार जायखौ जों गोथार बाथौ सान होननानै सिबिबोगासिनो दङ। बेखौ गाजा गोमजायै खुंनो थाखाय जों दिनै साननैनि हाबाफारिजों दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोन बायदियै जों साननैनि हाबाफारिजों खुंनो दिनै जागायजेनबाय। बिनिनो दिनै गिबि सान। बे गिबि सानाव जोङो बियाबनि गगामुग बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि थान्दै मेल सोलिगासिनो दङ। बे थान्दै मेलाव गोबां जिल्लानि बोखावै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि मानाव गेदेर आरो गोबां फुंखा सुबुंफोरखौ लानानै जों दिनै माखासे सावराय मेल सोलिगासिनो दङ आरो बे सावराय मेलजों लोगोसे जोंहा थान्दै मेलबो जोंहा सोलिगासिनो दङ। 1 बोसोरनि थान्दै मेल। दा बेजोंनो लोगोसे जोङो गोथार बाथौ सानखौ गाबोन फुंनिफ्राय खोब गाजा गोमजायै खुंनो थाखाय जोङो लाहार फाहार खालामबाय। बेनिनो जोंहा गाबोन फुंनि गिबि हाबाफारि बायदियै साइकेल रेलि, बाइक रेलि आरो गारि रेलि आरो लोगोसे हान्जा सुरनाय गासै 2000 बाथौसाफोरा जोंहा गगामुग नोगोरनिफ्राय खोलाहा थानाय अलंबार होननाय मोनसे फिल्डनिफ्राय बालिगावनि पुब बालिगावनि अलंबार गेजेर फरायसालिनि बे गेलेग्रा फोथारनिफ्राय जोङो थोंजोङै ओरैजाय कौपातुनि औगुरि नोलोबारिनि बे आलायखुंग्रि बाथौ सिबिसालि बियाबनि जा सिबिसालि आलायखुंग्रि बाथौ सिबिसालि बे सिबिसालियाव गासै 2000 बाथौसाफ्रा साइकेल, बाइक आरो गारि सालायनानै जों गोथार बाथौ सानखौ खोब गाजा गोमजायै जोङो खुंनो दिनै साखाफारा जाबाय। बेहाय जोंहा गोबां जिल्लानि दैदेनगिरिफोर जेरै बोखावै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेनगिरिफोरजों जों बाहागो लागोन आरो लोगोसे बियाबनि दैदेनगिरिफोर बाहागो लागोन। बेनि अनगायैबो जोंनि ओनसोलनि गोबां सानसुमै मेलेमजिबि बिथांमोना जों बाहागो लागोन। माखासे माहारियारि आफादफोरनि बिबानगिरि बिथांमोनाबो जों बाहागो लागोन। फालांगिरिफोरा जों बाहागो लागोन। आबादारिफोरा जों बाहागो लागोन। गासैबो थाखोनि बाथौसा बिथांमोना जों गाबोननि जा हान्जा सुरनाय बा साइकेल रेलि गोथार बाथौ साननि मुलुगाव धोरोमा सुबुं माहारिनि गेजेराव गोजोन सान्थि खौसेथि जे जोंनि गेजेराव लाबोना होफैनो हागोन। बोराइ बाथौआ जोंनो बर'फोरनि गेजेराव बा सुबुं माहारिनि गेजेराव गोजोनखौ जेब्लायबो जोंनो लाबोनानै होफैनो हागोन। बेखौ मिजिंथिनानै गोजोननि जुनै जों गाबोननि जा 2000 साइकेल रेलि हान्जा सुरनाय बे हाबाफारिखौ जों खोब गाजा गोमजायै खुंनाय जागोन। आरो बेजों लोगोसेनो जोङो गगामुग बियाब दुलाराय बाथौ गौथुमा नैबे आलायखुंग्रि बाथौ सिबिसालियाव जोङो सिबिसालि लुनो थाखाय गिबि खुन्थिया गायजेननाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो लादों। बेखौ जोङो गाबोननि समावनो जोङो साइकेल रेलि जोबनाय लोगो लोगो जोङो फुंबिलि समनि खोब 10 बा 11 रिंगानि गेजेराव जों खुन्थिया गायसंजेननाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो मावफुंनाय जागोन। बेहाय जोंहा गिबि खुन्थिया गायसनगिरि महरै जोंना आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा जों बाहागो लागोन। खुन्थिया गायसंनायाव बिथाङानो गिबि खुन्थियाखौ गायसंनायाव बाहागो लागोन। बिथाङा जोंजों दिनै बिथाङा फैगोना दिनै रोखा जाखाबाय। बेनिखायनो जोंनि बे हाबाफारियाव आरो बे हाबाफारियाव जोङो गैथाराबो 3000सो बाथौसाफोरा नैबे खुन्थिया आलायखुंग्रि बाथौ सिबिसालि गायसंनाय जा हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लागोन। आरो बेजों लोगोसेनो गाबोननि समाव जोङो गोथार बाथौ साननि गोबांथार जोंहा हाबाफारिफोर दंबावो। हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारि दङ, बाथौ हारिमु दिन्थिफुंनाय जोंहा हाबाफारि दङ आरो बेजों लोगोसेनो बाथौआरि थुनलाइ दिन्थिनाय बे हाबाफारि दङ। माखासे माने हाबाफारिफोरखौ लानानै जोङो खोब गाजा गोमजानि गेजेरजों जोङो नैबे गगामुग बियाब दुलाराय बाथौ गौथुम आरो लोगोसे बोखावै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम जयै जोङो नैबे गोथार बाथौ सानखौ नैबे आलायखुंग्रि गगामुग बियाबनि बाथौ सिबिसालि आलायखुंग्रि बे बाथौ सिबिसालियाव गाजा गोमजायै खुंनो थाखाय लाहार फाहार सोलिगासिनो दङ। बेयो दिनै थि जाबाय। बेनिखायनो गाबोननि समाव जोंनि बियाबनि सिङाव थानाय गासैबो बाथौसा बिथांमोनखौ जोंहा बियाबनि सिङाव गासै 2000 न'खर दङ। जोंनि गगामुग बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव 2000 बाथौआरिफोर न'खर दङ। बे 2000 बाथौआरिफोरनि न'खरफोरखौ जोङो दिनै गामि आफादफोरखौ जोङो खावलायहरदों। गासै जोंहा गामि आफाद हिसाबै 64था जोंहा गामि आफाद दङ। 9 जोंहा खोन्दो आफाद दङ जोंनि बियाबनि सिङाव।
दा बेनिखायनो खोन्दो आफाद गामि आफाद आरो न'खरफोर